नंगौ आं दा बर्थमान दंफैयो थेलामारा बेंखननि सिङाव थानाय बटला गामि होननाय जायगायाव दिनै फुङावहा मोनसे बेसेबा गिदिर गोमोथाव हमदांनो हायै ना मोन्दों सिनायनो मोनि बे नाखौ नुनानै मानसिफ्रा गोबां गोमोहाबदों आरो सोरबा बिथांमोननिफ्राय मिन्थिनाय बादिब्ला डलफिनाबो मिन्थियो आरो सिसुनाबो मिन्थियो नाथाय बेखौ थारै गुमुरनाय मारनायाव बेखौ डलफिन होननानै मिन्थिनो मोनो होनना बिथांमोना फोरमायो बिथांमोननिफ्राय आङो फंनैसो मिथिनो लुबैगोन बिनि सोमोन्दै बोरै बोखांना लाबोदों आरो बबाव मोनामोन बबे दैसायाव मोनामोन बबे दैमायाव मोनामोन गिबियावनो नोंथांमोननि निउसखौ माने बरायबाय स' माने जोङो माने जोंनि गामिनि माने आदामोना माने बेवहाय माने दैमायावहाय आबाद मावो बेवहायनो माने थांनायावहाय माने आबाद नायनो थांनायावहाय माने बेखौ नुनाय जादों आरोना जोंनि सेरावनो माने बुरलुंबुथुर दैमाया दङ जे बोहैलाङो ओमफ्राय बेयावनो थांनायावहाय मोननाय जादों आरोना बेखौ ओमफ्राय सिनाय मोनैयावहाय माने रायजोफोरखौ सोंनानै ओमफ्राय बिदिनो निउस लिंहरनानै माने मा माने बिनि माबाखौ फोरमानखौ माबानो थाखाय माने नोंथांमोनखौ लिंहरनाय जाबाय आरोना मा नानानै दा जोङो बेखौ गिबियाव फैनानै जोङो नायबाय जोंथ' सिनाय मोनखायामोन थेवब्लाबो माने जोङो निउसाव माबायावहाय गुगोलाव सार्च खालामनायावहाय जोङो माने डलफिन होननानै देखायदों आरो थेवब्लाबो माने बेनि माबाया महरा माने एसे आलदाखाय माने जों नंगौना नङा माने बेनि जों फोरमानखौ मोनाखै आरो दासिमबो आरोना बेनो आरो आं सानैसोनिफ्राय आरो मिन्थिनो लुबैबावगोन बिथांमोननिफ्राय मा होनो मा होननानै मिन्थियो ओरैनो जों मिन्थिनो मथे दा जेबो माने नाखौ जोंबो सिनाय मोनजोबाखैमोन नाथाय जोङो जिहेथु थिखांनानै गामियाव गामिनि रायजो राजाफ्राबो माने नायबा माने मिथि मोनगोन नामा बे नाखौ मा ना होननानै जोङो बोखांना लाना फैनाय जाबाय बिनि उनावहा बुंबाय जे डलफिन होननानै माने मिथिनो मोनदों आरो बेनो आरो जों नंगौ आं केमेरा पार्सनखौ देखायनो थाखाय खावलायनाय जादों बेखौ थैखानायावनो मोनदोंमोन जोङो नावखा लाना थांदोंमोन जों बेयाव दालि आरो हा सबाय माने बेबायदि आबाद मावनो थाखाय जों नागिरनो थांनायावहा बे थैना दंमोन माने दैसा जिङावहा माने बेयावनो दंमोन बेनिफ्राय जों बेखौ बोखांना लाना फैबाय आरो नंगौ बिथांमोना दिनै बे नाखौ ब्रह्मपुत्रनिफ्राय बोखांनानै लाना फैदों नाथाय थैनाय अबस्थायाव बेखौ मोन्दों बोखांनो हादों थ' आं बेखौनो NBN नायगिरिफोरनिसिम खावलायनाय थाबाय फुटबल अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बिटिआर सरकारनि गेलेमु बिफाननि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय 9 अक्ट'निफ्राय 23 अक्ट'सिम बिटिआरनि गंब्रै जिल्लायाव खुंफुंगोन इन्टार 6 शेड्युल फुटबल प्रिमियार लिग सा-सानजा रायजोनि 6 शेड्युल काउन्सिलनि मोनसे फुटबल गेलेगिरि हानजाया बाहागो लाफैगोन बेखेवनाय हाबाफारिया उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि मिनि स्टेडियामाव 9 अक्ट'आव खुंफुंजागोन आरो जोबथा फाइनाल गेलेनाया क'क्राझार साइ स्टेडियामाव 23 अक्ट'आव खुंफुंजागोन जोबथा फाइनाल गेलेनाय बादायलायनायाव चेम्पियनशिप हानजानो 3 लाख रांजों लोगोसे गंसे ट्रफी रानार्स आप हानजानो 2 लाख रांजों लोगोसे गंसे ट्रफी सेकेन्ड रानार्स हानजानो 1 लाख रांजों लोगोसे गंसे ट्रफी होगोन गासै फुटबल अनसायगिरिफोरखौ हारि धोरोम बोहोरोन सायख'आजासे बाहागो लाफैनो बानजाय आफादनिफ्राय खावलायनाय जाबाय।